खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 5 अक्ट'बर 2023 बाराय जायो बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गाग्लोबदों सासे खौरांगिरिखौ इनाय गाग्लोबदों, गस्ला बिसिदों, गाग्लि गाग्लि बुदों। आसामनि शिबसागर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय डिमय ओनसोलाव सन्जय मुंनि सासे खौरांगिरिखौ गाग्लोबदों आरो गाग्लोबनाय भिडिअआ आथिखालाव ससियेल मिडियानि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ। सन्जय मुंनि खौरांगिरिखौ माखासे सुबुंफोरा गाग्लोबदों दुब्लिबारियाव आरो गस्ला बिसिदों, बारनानै जोदों, सौदों, बायदि बायदि खालामदों। बिल्डिं बायदों। मध्य प्रदेश रायजोनि सातनायाव गंसे बिल्डिंआ हरखाब बायना गोलैसिननानै सासे सुबुङा अबथिरायै जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन सानै सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे बिल्डिंआ आबुं जाथ'वाखैमोन, अदेबानि लुफुंजागासिनोसो दंमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। ब्रिटिशनि 4 लाखसो बिघा हाखौ आयेननि बेरेखा फैनाय सुबुंफोरा दखल खालामनानै लादों होननानै UTOA नि आफादगिरि मार्कुस बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। जायखिजाया जेसेबां अपराधियानो जा बयहाबो मोनसे लिगेल प्रसेस नांनायनि मोनसे बे जोंनि भारतीय कनस्टिटिउसनावहाय आइन मथे बिसोरो मोनसे माने अबजेकसन बा गावखौहाय बेदसि दिन्थिनायनि मोनसे प्रसेसा दङ। दा बे हिसाबै जायफ्रानाखि इलिगेल इनक्रसारफोर बे जोंनि हायाव ट्राइबेल बेल्टनि हायावहाय इलिगेलि दंगासिनो दं, बिसोर इलिगेलखा, नाथाय अब्लाबो बिसोरहाबो मोनसे लामा दं। बे हाइकर्टआवहाय माने बे जे इभिक्सननि सायावहाय बिथांमोना माने गावसोरनि मोनथाय बा माबा मोनसे बिनिफ्राय माबोरै बारग'नो हानो बिनि लामाखौ बिसोर नायनानै माने माखासे केसफोरखौ बिसोरो होथेदों आरो नैबावनो एसे प्रसेसा गोलाव जादों। नाथाय आं दिनै नोंथांनि चेनेलनि दारै बेखौनो जोंनि बे रायजो राजाफोरनो मोनसे मेसेजखौ होनो गोसो, बिसोरो जुदिअबा केसखौ होथेदोंबाबो बे जोंनि फेभारावनो दङ, मानोना बिसोरो अलरेडि इलिगेलखा। आरो जेरैहाय चेप्टार 10 1886नि नियम मथे जेनाखि Assam regulating act, Assam land and regulating act बि मथे माने जोङो जुदि बि माखासे क्लसफोरखौ नायोब्ला जेरावनाखि बेयाव लिरनाय दङ सोरबा ट्राइबेला गावनि हाखौहाय नन ट्राइबेलफोरनो जुदि फानोब्ला बि फानग्रा ट्राइबेला बोसोरसे जेल जायो, ओमफ्राय लोगोसे 1000 थाखा बे जरिमाना होनाङो। ओमफ्राय जाय नन ट्राइबेल मानसिया बे हाखौहाय बायनानै लायो बि थाखाखौबो बियो मोनफिना। दा एफाग्राब खारा नियम, एफाग्राब आइन जोंहा दंसेयावबो दिनैहाय जों बायध' जानानैहाय 2012 सननिफ्राय प्रदुप कुमार बरा बिथांजों लोगोसे जोङो केसावहाय इनभल्भ जानानै दं। आरो दिनैसिम जोंनि सेस्था खालामनायावहाय अनारेबल हाइकर्टआ जोंनो खननै अर्डार होबाय आरो जों आसा खालामदों बे बारावहाय जोङो फाइनाल जाजमेन्टखौ मोनगोन। आरो बे फाइनाल जाजमेन्टखौ मोनखांनायनि उनावहाय जोंनि जेनाखि 4 लाखनि खाथि 4 लाख बिगानि खाथि हा जेनाखि जोंनि बे BTC ओनसोलावहाय इलिगेल इनक्रसारफ्रा आवग्रिनानै दं बेखौ जों मुक्त खालामनो हागोन होननानै जों फोथायो। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेल' नङा, जोङो जेरावनाखि बे BJP सरकार फैयो बिनिफ्रायनो जों नुबोदों बिसोरो खालि इभिक्सनखौ सोरखौ खालामो, थागिबिफोरखौल'। फर एग्जाम्पल गुवाहाटि, बिसोरो BJP सरकार बिश्व शर्मानि सरकार जानाय लोगो लोगो गुवाहाटि, नलपारा, बिदिनो सिलसाकु, ओमफ्राय बेफोरबायदि जोंनि ओरैहाय BTC ओनसोलावबो जोबोद फरेस्ट एरियाफोरनिफ्राय जोंनि मानसिफोरखौनो ट्राइबेलफोरखौनो बिसोरो होखारदों। बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा। आरो जोङो सरकारखौ खावलायगोन माने बिसोरो स्पस्टिकरन मोनसेखौ होनांगौ, बबे आइनजों मा आइनजोंहाय बिसोरो बिथांमोना बे जोंनि ट्राइबेल मानसि बर' हारिफोरखौहाय बेफोरबायदि बिसोर होखारगासिनो दङ। मानोना UN जिप मथे United Nations declaration on the right of indigenous people मथे जोङो थागिबिफ्रा जेराव थायो बियो जोंनि हा जायो। आरो जों थानाय हाखौहाय जुदि सरकारनो माबा मोनसे बिसेस खारननि थाखाय नांथारगौब्ला बिसोरो मा खालामनांगौ, सनमान सहकारे बे थागिबिफोरखौहाय मोनसे जायगायाव सेटेल होखांनानैसो बे हाखौ बिथांमोना इउटिलाइज खालामनो हायो। दा बेबायदि लिरनाय दं। आरो लोगोसे जोंनियाव आइनानो दङ फरेस्ट डुवेलार्स एक्ट। According to forest dwellers act 2006 मथे जाय जोंनि बे थागिबिफोर ट्राइबेल मानसिफ्रा 2005 सननि 13 डिसेम्बरसिमहालागै जायहा जेराव फरेस्टनि हायाव दंमोन बिसोरो बे हाखौहाय थानो मोन्थाय दङ आरो मोनो। जायहा बि 13 डिसेम्बर 2005 सननि 5 सनसिम दंमोन बेखौहाय खुनु प्रकारै सरकारा बे हाखौहाय बिसोरखौहाय बे हानिफ्राय होखारनायनि खुनु राइट्स गैया, माने बे हाया जोंनि जाखायो। दा बहाय जोंनि माने सोंथिया बेनो सरकारनि सायावहाय, दा बबे आयेनजों मा आयेनजोंहाय बिथांमोना बेबायदि खामानिखौ मावबाय थादों। जों नुबाय बहुद बिदिनो जाबाय। ओमफ्राय आरो दा जों नुनाय मोन्दों ट्राइबेल बेलेन ब्लकनि जायनाखि इलिगेल इनक्रसार बिसोरखौ होखारना मालायनो जोंनि गावनि मानसिखौसो फरेस्ट एरियानिफ्राय बिसोरो होखारगासिनो दं। दा बिसोरो बिथांमोना बिनि क्लियारिफाइखौ जोङो होनांगोन जोंनो, आरो जों बेखौ लुबैयो। आरो जोङो नोंथांनि चेनेलनि दारै डिमान्ड खालामो, रिकुवेस्ट खालामो, खावलायो बेबायदि खामानिखौ जेन बिथांमोना मावा। जुदि नंथारगैयैनो फरेस्ट डुवेलार्स एक्ट मथे बिसोर एभिक्सनखौ खालामोब्ला मानो खालि बर'फोरखौल', मानो खालि ट्राइबेलफोरखौल', नन ट्राइबेलफोर बिसोरनाथ' बे फरेस्ट डुवेलार्स एक्ट मथे बिसोरो 2005 सननि 13 डिसेम्बरहालागै बिसोरो जुदि बबेबा फरेस्ट हायाव दंब्ला बिथांमोना 3 डिकेट्स होनदों, 3 डिकेट्स फरेस्टआवहाय 1 डिकेटखौ 25 बोसोर लायो। दा बिसोरो 75 बोसोर थानायनि प्रुफ होग्रोनांगो हानांगोन, अब्लासो बे हायाव बिसोरो थानायनि अधिकार मोनो नन ट्राइबेल्सफ्रा। दा बिदि समावनो जोङो कुइसन खालामगोन, दिनै बर'खौल' होखारदों, दिनैहाय लाख लाख मानसिया बिसोरो रावबो 75 बोसोर बे हायाव जे बिसोर थाबाय बिनि प्रुफखौ होनो हानाय नङा, जों मिथिगौ। दा बिथांमोनखौ बिसोरो मानो दिनै होआ, खालि मानो जोंनि बर'फोरखौल' होयो? दा बे जोंनि थाखाय कुइसन। ओमफ्राय जोंनि आरोबाव गुरैयै जोङो खावलायो आरो डिमान्ड खालामो बिदि खामानि मावनायखौ बन्द' खालामनांगौ। गावनि मानसिखौनो बे गावनि बे बर'लेण्ड ओनसोलावहाय बिदि नासयनायखौहाय जोङो हयथ' जोंल' नङा, गोबां दल संगठन आरो बे बर' रायजो राजा सहायनो हानाय नङा। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।